आं बेखिनियाव बेखौनो फोरमायनो लुबैदों दिनैनि बे हाबाफारियाव आंखौ दान्दिसे जों बिदा फंबाय जायो नैबे जों आंनिनो आदै जायो बे हाबाफारियाव नुजाथिफैनानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों मानो होनबा दिनैनि बे खाम्फा बेखेवनाय बे हाबाफारि बे मोनसे जोबोद आदै मादै आरो फंबायमोना खस्थ' खालामनानै बे थियारि बर' बा बिनि गुबै मुङा बसुमतारी तुलन बसुमतारी होनना बुङोमोन ओमफ्राय आंनिनो फ्राय फरायसामोन बियो जोंनि आबै पुर्निमा एम इ स्कुलनि नैथि बेचनि स्टुडेन्टमोन दा बियो 2022 मायथाइनिफ्राय जों बे फरायसालिनिफ्राय ओंखारलांनानै आफादाव जइन जायो बिनि सोमोन्दै आं एसे मोजां मिथिगौ आरो आं बिनिखायनो बाख्नायनो लुबैदों दिनै नैबे आदैनि जिथुनाखि बे फिसाला थियारि बसुमतारी बियो दिनै गावनि हारिनि आंगो हारिनि हादोरनि गासैखौबो थामोनथा रैखाथि बेखौ रैखा खालामनो थाखाय हारि सिबिनो ओंखारलांनानै दिनै मुंख्लं जालांबाय बे मुंख्लं जानायाव जों बेखौनो बाख्नायनो नांगोन गिबियावनो आं बाख्नायनो लुबैदों जा नैबे आदै जिथुनाखि नै दा मुंख्लं जालांनाय बिनि बिफा जाय बिफाया माने बे फिसाखौ जोनोम होदों बे जोनोम होनाया जाबाय सासे बिर फिसाखौ जोनोम होदों होननानै जों फोथायनो नांगोन आरो जों बेखौ मानिनो नांगोन बै समाव जिथुनाखि एथबां गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो हारि सिबिनायाव बियो गावखौ मुंख्लं खालामलांबाय बे मुंख्लं खालामनायखौ जों बुंनो नांगोन हारिनि बे सासे बिर जोहोलाव जायखौ फ्रिडम फाइटार जाय बे फ्रिडम फाइटारा दिनै जोंनि बे आबै एरिया ओनसोलाव जाबादि मुंख्लं लाखिबाय मुंख्लं जानानै खोन्थालांबाय बे इयुन जोलैखौ बियो फोरोंलांबाय जाहाथे हारि आरो हादोरनि थाखाय बेफोरबादि जों बयबो थैलांनो हायोब्ला बा मुंख्लं जालांनो हायोब्ला बेसो जोंनि देरहानायनि मोनसे नेरसोन आरो जों बेखौनो बिर जोहोलाव होननानै बुंनांगोन आरो इयुन जोलैया जाहाथे बेफोरबादिनो जोंनि हारिनि हादोरनि थामोनथा रैखाथिखौ अरायबो माने गोजौ दैखांलांनायाव गावखौ बावसोमनो हायो आं बेखौनो फोरमायनो लुबैदों आरो दिनै आङो दिनै बे हाबाफारियाव नुजाथिफैनानै जानाखि थियारि बसुमतारीनि एक्स एनडिबिनि दानि बेवहाय नुजाथिफैदों फंबायमोन मानगोनां बिथांमोना डिस्ट्रिक्ट लेभेलनि नुजाथिफैदों होननाय खोनादों आरो जिल्लानि सिङाव थानाय माखासे दखराफोरनिफ्राय नुजाथिफैदों आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों जाहाथे आरो दा आद्रा थाबावनाय खामानि दंबावो दा मुंख्लं जानानै जिथुनाखि दा बिनि 5 लाख रां मोन्दों नाथाय बियो थोजासे नङा आरो जों नांबावनांगोन बे न'खरनि थाखाय बिनि मुंख्लं जानायनि थाखाय बा बिसोरजों लोगोसे जा मुंख्लं जालांदों दा बैखिनि जिथुनाखि मोननांगौ आद्रा थानाय बेफोरखौबो जाहाथे सरकारा एसेबाबो खोनासंनानै बिथांमोननि न'खरनि थाखाय एसेबाबो आरो बिथिं न'खरा गसंनो हानायनि बा बयनिबो न'खरा बिसिनि मुंख्लं जालांनाय न'खरफोरा गसंथानो हानायनि राहाखौ जाहाथे बिटिसि सरकार एबा आसाम सरकार एबा भारत सरकार सावरायनायनि गेजेरजों जाहाथे बिनि सायाव हेफाजाब होयो आं बेखौनो हास्थायदों आरो आं गालाव बुंलिया आं दायो जाय बिथाङा मुंख्लं जालांबाय दा बे बिथाङा बे सरकारनिफ्राय मोननांगौ जोसाखौ मोनदों ना मोनाखै दाथ' नैबे 5 लाख रांखौ मोनबाय होननाय खोनादों साननैसोनि सिगां नाथाय बेथ' थोजासे नङा जिहेतु सिगां जों मिथिगौ एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जायनाखि मुंख्लं जालांनाय बिसोरो 5 लाखजों लोगोसे आरो बे न'खरनिफ्रायनो सोरबा सासे नङा सासे गावखौ न'खरखौ फसंथानो थाखाय न'खरनिफ्राय जिखुनु सासे साख्रि मोननायनि मोनसे खोथा होदोंमोन जाहाथे बेफोरबादिखौ बेल' नङा बेफोरबादि मुंख्लं जानाय न'खरनिफ्राय गासैबो सरकारा साख्रिनि बा साख्रि गैयाब्लाबो माबा मोनसे न'खर गसंथानो हानाय राहाखौ खालामनानै होयो होननानै आं खावलायदों बे समाव जोङो नुनो मोनदों नोंथांमोननि लोगो जे बिर जोहोलाव बिथाङा थांनाय माखासे बोसोरनि सिगां जे रुंसारि जाबाय दायो बेयाव नोंथांमोनहा सासे लोगोफोर हिसाबै नोंथांमोनहा मा बुंगोन दा बे समाव जों बेखौनो फोरमायनो सानदों जे बिथां बिटिआरआ 28 बेचनिमोन बिथाङा मुंख्लं जादों 2009आव बिनिफ्राय बिथांनि मुंख्लं खाम्फाखौ जों दिनैहाय बेखेवदों रायजो राजा लोगोसे जोंनि आंगो लोगोफोरखौ लानानै बिथाङा 2009आव आंजोंनो लोगोसे दङमोन दाननै सिगां बिथाङा आंनि ग्रुपनिफ्राय पस्टिं जानानै बिथाङा दिकाजुलियाव फैनानै आर्मिनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादों थेवब्लाबो जोङो गोग्गानाय दं जे बिथाङा जाथिनि थाखाय जे मुंख्लं जादों थेवबो दुखु दं गोसोआव जों जुदि दिनैसिम जमा जुदि लोगो मोनोमोन जोंहा गोजोननाय थागौमोन बिथाङा जे जोंखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय जायखारलांबाय बेयाव जोंहा गोजोननाय गैया जिथुनाखि थानायब्ला जोंबायदि मोखां नायलाय जों थालायनो मोनगोन दा बेखौनो जों दुखु मोननायजों लोगोसे थेवब्लाबो बिथांनि मुंख्लं खाम्फा बेखेवनो जों दसेबाबो
नुजाफैबाय। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहागोआनो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन।